अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननियाव मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों जानो हागौ बे सोंलुआ नोंथांमोननि गोसोआव अलरेडि दंखायोबो जानो हागौ जि सानाव जिसु ख्रिस्टखौ साबुकजों बुनाय जादोंमोन जाय सानाव जिसु ख्रिस्टनि आथिं आरो आखायाव गाजाल दोनाय जादोंमोन जि सानाव जिसुखौ क्रुसाव होनाय जादोंमोन अनजाग्राफोर जों बै सानखौ मानो गुड फ्राइडे होननानै बुङो एबा मोजां शुक्रबार होननानै बुङो अनजाग्राफोर बे बाथ्राखौ खोनानायाव एसे बोरैबा नाङाने एबा उल्था मोनाने मानोना सरासनस्रायै सोरनिबा जिउआव जेब्ला दुखु फैयो बै दुखुनि सानखौ माब्लाबाबो जोङो गुड मोजां सान होननानै बुङा नाथाय क्रर क्रर ख्रिस्टियान सुबुंफोरा एबा बुहुमनि सुबुंफोरा बुहुमनि मानसिफोरा बे सानखौ गुड फ्राइडे होननानैसो बुङो अनजाग्राफोर दिनै जोङो बाइबेलनि बोसोननि गेजेरजों बुजिनो नाजागोन दि सेथि बाथ्रा गुड फ्राइडेनि गुबै ओंथिया मा नैथि क्रुसनि सायाव जिसु ख्रिस्टनि थैनाया मानो जाखो थामथि बै सैनांनाय सानखौ मानो गुड होननानै बुङो ब्रैथि बियो जोंनि जिउखौ माबायदि सोलायनो हागौ आरो बेफोर गासै रहस्यफोरखौ एबा बेफोर गासै बाथ्राफोरखौ जेब्ला नोंथाङा मोनथिगोन अब्लाना गुड फ्राइडेया केवल गुड फ्राइडेल' नङा बे दिना इसोरनि अननायनि मोनसे सान एबा इसोरनि अननायनि मोनसे नेरसोन होननानै बुजि मोनगोन एबा इसोरनि अननायनि जारिमिननि मोनसे गेदेर सान होननानै बुजिगोन सेथि बाथ्रा बेनो जादों जाहैबाय पापनि जेंनाया मानसि माहारिनि थाखाय बयनिख्रुइबो गिदिरसिन जेंना अनजाग्राफोर बाइबेला जोंनो खोन्थायो दि जेब्ला इसोरा मानसिखौ दादोंमोन एबा सोरजिदोंमोन बै समाव मानसिखौ इसोरा पाप गैयै दादोंमोन देट मिन्स गोथारै दादोंमोन बेनिखायनो जोङो मोननो हायो जागायजेननायनि 7:27 सिरियाव ओरैहाय बुंदों दि इसोरा गावनिनो महर मुस्रि बायदियै मानसिखौ जेब्ला आदम आरो हावाया इसोरनि होनाय बिथोनखौ सिफायबाय अब्लाना संसाराव पापा फैबाय बेनिखायनो गोथार बोसोन रमारि 3:23 सिरियाव ओरैहाय बुङो साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय संसाराव जे पापा फैबाय बेखौ बे बाइबेल सिरिया जोंनो स्पष्ट रोखा रोखायै मोजाङै फोरमायो अनजाग्राफोर आरो बे जेंनाया सोरबा सासे सानै मानसिनियावल' थादों बे नङा नाथाय समस्त संसाराव थानाय गासै मानसि जातिनिनो जेंना जाबाय गासै सुबुंफोरानो पाप मावबाय नंखाय बुंग्रा जाबाय दुगा खालामग्रा जाबाय लुबैसुला जाबाय गुबुनखौ मुगैग्रा जाबाय मेगन साग्रा जाबाय आरो गासै बेफोरबायदि पापनि फिथाइफोरा मा बे जाहैबाय रमारि 2:23 सिरियाव बुंदों पापनि मजदुरिया जाहैबाय थैनाय अनजाग्राफोर बेनि ओंथियानो जादों जाहैबाय पापा जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो आरो मानसि माहारिया गावनि मोजां खामानि मावनायजों बे समायसाखौ बोस्रांनो हाया दानाब्ला फैदो नैथि बाथ्रा इसोरनि अननाया मानसि माहारिखौ बासायबाय अनजाग्राफोर जेब्ला मानसि माहारिया पापआव गोग्लैबाय अब्लाबो इसोरा मानसि माहारिखौ नागाराखै नाथायब्ला इसोरा मोनसे आसुनिसो खालामबाय आरो बे आसुनियानो जादों जाहैबाय उद्धारनि आसुनि बासायजानायनि आसुनि इसोरनि बे प्लानिंखौ एबा आसुनिखौ जोङो जहननि 3:7 सिरियाव मोननो हायो मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन अनजाग्रा नायगिरिफोर गोसो होगोन इसोरा केवल सोदोबल' बुंनानै थायाखसै रावखौल' बुंनानै थायाखसै नाथाय इसोरा बे खामानिखौ जाफुंहोबाय गावनो पृथिबियाव फैबाय मानसि महरै आरो बियो बेरामखौ सोखानानै होबाय नुयैखौ नुहोबाय थैनायफोरखौ फोथांबाय आरो मानसिफोरनो इसोरनि रायजोनि बिसय फोरोंबाय नाथाय अनजाग्रा खृष्टनि बिसा नायगिरि नोंथांमोना मोनथिगौना जिसु ख्रिस्टनि बयनिख्रुइबो गेदेरसिन खामानिया मामोन मिशना मामोन बेनो जादों जाहैबाय क्रुससिम थांनायानो जिसु ख्रिस्टनि बयनिख्रुइबो गेदेरसिन मिशन एबा खामानिमोन थामथि बाथ्रा जिसु ख्रिस्टनि क्रुस आरो इसोरनि अननायनि फोरमान जेब्ला जिसु ख्रिस्टआ बुहुमाव थानाय समाव गोबां मानसिफोरखौ सेबा खालामदोंमोन गोबां खामानिफोर मावदोंमोन बै समाव जिसु ख्रिस्टखौ गोबां मानसिफोरानो मोजां मोनदोंमोन नाथाय माखासे धोरोम गुरुफोरा बिखौ मेगन सायोमोन बिसोरनो गाज्रि थांखि लाबाय आरो बिसोरनो षड्यन्त्र खालामबाय थारैनो बिसोरो जिसु ख्रिस्टखौ हमहोबाय आरो नंखाय दाय खोख्लैबाय एबा नंखाय दायनिगिरि खालामबाय आरो बिनि उनाव जिसु ख्रिस्टखौ थारैनो क्रुसाव साजा होमारबाय अनजाग्राफोर नोंथांमोना मोनथिगौना बै समाव रम साम्रायजोआव क्रुसाव साजा होनायानो बयनिख्रुइबो गिथावनासिन साजामोन अनजाग्राफोर जिसु ख्रिस्टखौ साबुकजों बुदोंमोन बिनो सुनि किरिति गानहोदोंमोन बिखौ मिनिदोंमोन लासिंसिं फोनांदोंमोन ठाट्टा होदोंमोन आरो जोबथायाव बिखौ क्रुसाव आलायबाय नाथाय अनजाग्राफोर बेयाव गोथौ सैथो बाथ्राया थाखुमानानै दङ अनजाग्राफोर जिसु ख्रिस्टआ सोरनिबा नारसिमनायाव एबा मजबुरियाव क्रुसाव थाङाखै नाथाय बियो जोंनि थाखायसो क्रुसाव थांदोंमोन अनजाग्राफोर जोङो दानाब्ला थांदोनि ब्रैथि बाथ्रा फारसे बे जाहैबाय जिसु ख्रिस्टआ जोंनि पापखौ
बानस'नानै लाबाय। बेनिखायनो जोङो जेसायानि 53 बालाब 5 सिरियाव ओरैहाय मोनो, आन्थाय बियो जोंनि आयेन बारसिनायनि जुनै जखम खालामजाबाय आरो जोंनि इनाय मावनायनि जुनै बुख्रुब जाबाय, जोंनि सान्तिनि लागै बियो सास्ति होजाबाय आरो बिनि मानजाफोरजों जोङो सोखाजाबाय। अनजाग्राफोर, जेसायानि 53 बालाबनि 5 सिरिनि जिथु भबिष्यत बाणी दङ, जि बाथ्रा बुंनानै दोननाय दङ, बियो जिसु ख्रिस्ट जोनोम जानायनि सिगाङाव 700 बोसोर सिगाङाव बुंनानै दोनखानाय भबिष्यतनि बाथ्रा। बे बोसोनाव बुंथिनानै दोनखादों दि जे जिसु ख्रिस्टआ माबायदि सैसोनो गोनां जागोन, बियो जखम जागोन, लासिंसिं फोनांजागोन आरो मानसिनि पापनि थाखाय थैगोन। आरो जिसु ख्रिस्टआ बे गासै बुंथिनानै दोनखानाय बाथ्राफोरखौनो क्रुसाव आबुं खालामबाय, जाफुंसार होबाय। बियो गासै पापनि गिलिर बिबानखौ गावनि सायाव बाननानै लाबाय। बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ जेब्ला क्रुसाव दङमोन, बै समाव बुंदोंमोन, अ आफा, बिसोरो जेबो मोनथिया, बिसोरखौ निमाहा हो, हे पिता इनहे क्षमा कर, बेबायदि होननानै जिसु ख्रिस्टआ क्रुसाव बुंदोंमोन। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि नोंथांमोन, दान्दिसे समनि थाखाय साननानै नायनायसाय, जाय सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ मिनिदोंमोन, बुदोंमोन, सैहोदोंमोन, जिसु ख्रिस्टआ बिसोरनि थाखायबो आरज गाबदोंमोन। अनजाग्राफोर, बेखौनो बुङो सैथो अननाय, आसलि प्रेम। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थांदोनि बाथि बाथ्रा, बाथि पइन्ट फारसे। बेनो जादों जाहैबाय गुड फ्राइडेखौ मानो गुड होननानै बुङो। अनजाग्राफोर, दानाब्ला जोंनि सावरायनांगौ गोनांथिथार सोंलुनि फारसे जोङो आवगायलांदोंनि जे जेरावहाय जिसु ख्रिस्टखौ क्रुसाव दोसथाबनाय जादोंमोन, जिसु ख्रिस्टआ दुखु सैसोनो गोनां जादोंमोन, नाथाय गोबां मानसिफोरानो बेखौ गुड फ्राइडे एबा गुड होननानै बुङो। मानो बुङो? गुड फ्राइडेखौ गुड होननानै बुंनायनि मोनबा जाहोन, मोनबा कारन आं नोंथांमोननो लानानै फैदों। अनजाग्राफोर, जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि जे बेखौ मानो गुड फ्राइडे बुङो। सेथि, बै सानखालि जोंनि पापनि बेसेनखौ होनाय जादोंमोन, बेनिखायनो गुड फ्राइडे होननानै बुङो। बेनिखायनो 1 पिटर 2 बालाब 24 सिरियाव ओरैहाय बुङो, जिसुआ जोंनि पापखौ गावनि मोदोमाव लानानै क्रुसाव बानलांबाय। बे बाइबेल सिरिनि ओंथिया बेनोदि जे जिसु ख्रिस्टआ जोंनि पापनि बेसेनखौ होबाय, बेनिखायनो बे साना बासायजानायनि सान, बेनिखायनो बे सानखौ गुड होननानैबो बुङो। बै सानखौ मानो गुड होननानै बुङो, बिनि नैथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय मानोना बै सानखालि इसोरनि अननाया नुजादोंमोन। माब्लाबा मानसिफोरा सोङो जे इसोरा थारैनो जोंखौ अनमारो ने, बा इसोरा जोंखौ अनो ने होननानै गोबाङा सोङो। अनजाग्राफोर, बे सोंलुनि फिननाया बै क्रुसाव दं। बेनि फिननायखौ जोङो रमारि 5 बालाब 8 सिरियाव मोननो हायो। नाथाय जोङो पापीफोर जानानै थासेयावबो ख्रिस्टआ जोंनि थाखाय थैबाय, अब्ला इसोरा जोंखौ बेसेग्राब अनो। बेनिखायनो अनजाग्राफोर, क्रुसआ जोंनो फोरमायो दि जे इसोरनि अननाया बेसे। बेनिखायनो बै सानखौ जोङो गुड होननानै बुङो। गुड फ्राइडेखौ गुड होननानै बुंनायनि थामथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय मानोना बै सानखालि सैताननि बोलोआ फेजेन जाबाय। जेब्ला जिसुआ क्रुसाव थैबाय, बेनि उनाव बेबायदि मोनदों दि जे गाज्रियासो देरहाबाय, नाथाय सैथोआव बै सानखालिनो सैताना जेनबाय एबा फेजेन जाबाय। बेनिखायनो कलसियारि 2 बालाब 15 सिरियाव ओरैहाय बुङो, बियो बिसोरखौ बन्दी खालामनानै गाव देरहानायनि हानजा सुरनायाव बोलांनानै बयनोबो दिन्थिबाय। अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टआ क्रुसाव पापखौ फेजेनबाय, थैनायखौबो फेजेनबाय आरो सैतानखौबो फेजेनबाय। बेनिखायनो बे सानखौ गुड होननानै बुङो। दानाब्ला फैदो, गुड फ्राइडेखौ गुड होननानै बुंनायनि ब्रैथि जाहोन, बेनो जादों जाहैबाय मानोना बै सानखालि बासायजानायनि लामाया गेवबाय। आवगायाव मानसिफोरा थोंजोङै इसोरनिसिम थांनो हायामोन, नाथाय जिसुनि थैनायनि उनाव मन्दिरनि पर्दा जियाबो जिबाय। बे पर्दा जि जिनायनि ओंथिया बेखौनो फोरमायोदि दानाब्ला सासे सुबुङा थोंजोङैनो इसोरनिसिम थांनो हायोसै। बेखायनो बे सानखौ गुड होननानै बुङो। दानाब्ला बाथि बाथ्रा, गुड फ्राइडेखौ मानो गुड होननानै बुङो, बिनि जाहोन, बेनो जादों जाहैबाय मानोना क्रुसनि उनावनो सिखांफिननाया फैबाय। अनजाग्राफोर, गुड फ्राइडेया जाथायनि जोबथा नङा। जिसुआ सानथामाव सिखांफिनबाय, बेखौनो जोङो इस्टार सानडे होननानैबो बुङो। बेनि ओंथियानो जादों जाहैबाय थैनाया जेनबाय, जिउआ देरहाबाय। बेनिखायनो बै सानखौ गुड होननानै बुङो। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो थांदोनि गुबै पइन्टआव, द'थि बाथ्रा, बेनो जादों जाहैबाय क्रुसआ जोंनो एबा क्रुसआ जोंखौ मा फोरोङो। अनजाग्रा नायगिरिफोर, गुड फ्राइडेया मोनसे जारिमिनल' नङा, बेयो जोंनि जिउनि थाखाय मोनसे बोसोनखौ फोरोङो। अनजाग्राफोर, क्रुसआ जोंनो मोनथाम बाथ्रा फोरोङो। सेथि बाथ्रा, इसोरनि अननाया जोबनो गैया, इसोरा निमाहा होनो हायै पाप जेबो गैया। नैथि बाथ्रा, निमाहा होनाय। जुदि जिसु ख्रिस्टआ गावनि सुथुरफोरखौ निमाहा होनो हादोंब्ला, अब्ला जोंबो दिनै गावनि सुथुरफोरखौ निमाहा होनो नांगौ। थामथि बाथ्रा, गोदान जिउ। अनजाग्राफोर, जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ फोथायो, जिसु ख्रिस्टखौ नाजावो, अब्ला जोङो गोदान जायो, जोंनियाव गोदाना थायो आरो जोंनियाव गोदान जिउआ फैयो। अनजाग्राफोर, स्निथि बाथ्रा, दिनैनि समाव गुड फ्राइडेनि गोनांथि। अनजाग्राफोर, दिनै बुहुमाव सानब्रेनायफोर, गिनाय, निराशायाव थानाय, पाप मावनाय, बेफोर गोबांनिख्रुइ गोबां
बांबाय। नाथाय गुड फ्राइडेआ दिनै जोंखौ बेखौ गोसोखांहोयोदि जे इसोरा दिनैबो दाबो जों बयखौबो अनो बेखौ गोसोखांहोयो। मानोना अनजाग्राफोर क्रुसा जोंनो मिजिं होयो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै आङो नोंथांखौ मोनसे सोंलु सोंनो हास्थायदों। नोंथाङा माब्लाबा जिसु ख्रिस्टनि अननायखौ नाजावबाय ने? जिसुआ नोंनि थाखाय दुखु खस्थ' जाबाय, नोंनि थाखाय अपमान लासिंसिंखौ लाबाय आरो नोंथांनि थाखाय बियो गावनि जिउखौ होबाय। नोंथाङा जेन जोबनो गैयै जिउखौ मोनो। जुदि नोंथाङा नोंथांनि जिउआव जिसु ख्रिस्टखौ नाजावनो हास्थायोब्ला अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, अब्ला नोंथाङा बे आरजखौ गोसोआव खालामनो हागौ। ओ प्रभु जिसु, आं गनायोदि आं पापी, नोङो आंनि थाखाय गावखौ क्रुसाव बुलि होबाय। अन्नानै आंखौ निमाहा होदो आरो आंनि जिउआव फैदो। आंनो गोदान जिउखौ होदो। जिसुनि मुङै आमेन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, गुड फ्राइडेखौ गुड होननानै बेनिखायनो बुंनाय जायोदि बै सानखालि अननाया मुगैनायखौ फेजेनबाय, बै सानखालि बलिदान होनाया पापखौ फेजेनबाय, बै सानखालि क्रुसाव बासायजानायनि लामाखौ बेखेवबाय। क्रुसा जोंखौ बेखौ गोसोखांहोयोदि इसोरनि अननाया थैनायनिख्रुइबो देरसिन। बेफोर जाहोननि थाखायनो बुहुमनि ख्रिस्टियानफोरा बेखौ गुड फ्राइडे होननानै बुङो। मानोना बै सानखालि जोंनि बासायजानायनि बेसेनखौ होदोंमोन। बेनिखायनो बै सानाव जुदिও जिसु ख्रिस्टआ गोबां सैनांदोंमोनब्लाबो, दुखुआव दङमोनब्लाबो, अब्लाबो जोङो बेखौ गुड होननानै बुङो आरो गुड फ्राइडे होननानै बुङो। अनजाग्रा नायगिरिफोर नोंथांमोना मोजाङै मोनथिबाय जानांगौ जे जोङो गुड फ्राइडेखौ मानो गुड होननानै बुङो। दा नोंथांनि थाखाय बे भिडिअ'आ जुदि मोजां जादोंबा बे भिडिअ'खौ नोंथांनि नखरनि सुबुंफोरनोबो शेयार खालामनानै होदो, जेन बिथांमोनाबो बे बाथ्राखौ मोन्थिथों। आरो लोगोसेनो मोनसे लाइकखौ होनो दाबाव, लोगोसे भिडिअ'खौ शेयार खालामनो दाबाव आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव जायफोरा गोदान फैदों। दे अब्ला दिनैनि थाखाय बेसेयावनो दोनथ'नोसै। प्रेज द लर्ड, जय मसीह। बै गुड फ्राइडे फैबाय थानाय गुड फ्राइडेआ बयनि थाखायबो ब्लेसेड एबा ब्लेसिं आशीर्बादनि मोनसे गुड फ्राइडे जाथोंसै। थेंक इउ।